खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ फरायसाफोरनिसिम गोनांथार खौरां। आनन्द बर' बान्थानि थाखाय मेट्रिक आनजादाव जायफोर फरायसाफ्रा 75 जौखोन्दो एबा बेनि बांसिन नाम्बार लानानै उथ्रिनाय फरायसाफोरखौ गुबै मुं, बेंक एकाउन्ट नाम्बार, बेंकनि मुं आरो बेंक ब्रान्सनि IFSCखौ फैगौ 7 सेप्तेम्बरनि गेजेरावनो जमा होनो आसामनि सोलोंथाइ बिफाना गोनांथारै खावलायदों। बड'फा गेजेरारि सोलायनाय मावथांखि बायदियै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंफुंजानाय आन्डार 13 जोलुर बादायलायनाया मैया बालिपारानि गोजोन गेवलां गेलेग्रा फोथाराव जोबनानै थाङो। जोबथा सानाव बादायलायनाया बालिपारा दखरा एबसु आरो हुग्राजुलि दखरा एबसुनि गेजेराव जालाङो। हाबाफारि बायदियै बादायलायनायखौ बेखेवनानै होयो मेरि एबसुनि गेलेमु नेहाथारि मानगोनां मुरसि गणेश बसुमतारिया। बेखेव बिबुंथियाव बिथाङा मंगलिय फोलेरनि बर'फोरनि देहाया उन्दैनिफ्रायनो जोबोद राफोद जाखायो होननानै राफोद देहानि बिगोमा बर' फिसाफ्रा जाहाथे उन्दैनिफ्रायनो गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै बर' हारिजों लोगोसे बड'लेण्ड आसाम फारानि मुंखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखायनो एबसुआ थांनाय गोलाव समनिफ्रायनो बड'लेण्ड आरो आसामनि जेरावबो आन्डार 13 जोलुर बादायलायनायखौ खुंबोबाय थादों होननानै गावनि बिबुंथियाव बुङो। बे जोलुर बादायलायनायाव ओनसोलनि रायजोफोर, समाज सिबियारिफोरजों लोगोसे गेदेमा आलासिफोरा बाहागो लायो। बे बादायलायनायाव बालिपारा दखरा एबसुआ हुग्राजुलि दखरा एबसुखौ 7 गलाव फेजेननानै जिल्लानि गेजेराव देरहासार जानो हायो। लोगोसे साबसिन गेलेगिरिनि बान्थाखौ मोननो हायो। बालिपारा दखरा एबसुनिफ्राय गेलेगिरि जार्सि नं जि मुरसि जिन्तु स्वर्गियारिया। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द'आव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मैया उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द' दावबायथिलिनि थोनसे दैमानि साजों अरुणाचल रायजो फारसे थांनो हानाय बायदियै आसाम सरकारा 300 मिटारनिख्रुइबो बारा गोलाव पाक्कानि दालां लुफुंनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया अन्थाइ खाम्फाखौ बेखेवफैदों। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बे दालां लुफुंनाया बिटिआर गोरोबथानि मोनसे बाहागो आरो बेखौ लुफुंनो थाखाय 36 कौटि रां खरसा खालामनाय जागोन। लोगोसे बे दालाङा जोंनि एबा सा सानजा भारतनि थाखाय जोबोद गोनांथार। बेखौ फैगौ 2025 मायथाइनि गेजेराव लुफुंनाय जागोन होनना रोखा बुंथियो। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांमोनहा बा नखरनि गामिनि सुबुंफ्रा सोरबाफोर बेराम आजारजों भुगिना दंब्ला बे समाव गाहाम रादाब। फैगौ 4 सेप्तेम्बराव चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि साहा 5 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजार टिडि ब्लकनि साखाथि बर' बाजार आयुर्वेदिक थेरापि सेन्टाराव बेंगालरनिफ्राय आयुर्वेदिक डक्टर फैगोन। नोंथांमोनहा गोनांथि दङब्ला बेवहाय नायजाफैनो हागोन। नायनायनि थाखाय 200 रां होनांगोन आरो डक्टरा आयुर्वेदिक मुलि लिरबा नोंथांमोना बायनांगोन। आबुं मिथिनोब्ला 7026453032 बे स्क्रिनाव मबाइल नाम्बार होनायाव नोंथांमोना खौरां लाहरनो हागोन। जोंनो दा बड'लेण्ड नांथ'ला बुंदों BTRनि डेपुटि चिफ लोगोसे MLA गबिन्द बसुमतारिया। दानि थासारियाव आलदा रायजो नांगौनि थासारि फैथ'वाखै बुंदों 36 बोसोरनि हाथियारनि संग्रामजों फैनाय गबिन्द बसुमतारिया। बिथां डेपुटि चिफ MLA गबिन्द बसुमतारिया BTR गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजोबखांनायनि उनाव रायजो बिनाया थासारिनि सायावसो सोनारगोन होनना खौरां बिजोङाव रोखायै बुंथियो। क'क्राझार जिल्ला बिजिरसालि जे कचनि जर'खा बिजिरसालिया मंगलबाराव मोनसे गोनांथार रायदान फोसावदों। थांनाय 2019 मायथाइनि 7 जुलाइआव सासे 10 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि सानिदुल इस्लामखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावो। लोगोसे 10,000 रां जुरिमाना फोनाङो आदालतआ। जोबथेसालिनि साजा फोसावनायनि सोमोन्दै क'क्राझार जिल्ला बिजिरसालिनि सरकारि उकिल मनजित कचआ खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला 2019 मायथाइनि जुलाइ दाननि 7 अक्ट'खालि बेलासि 3:35 न'नि उनथिं उन्दै हिन्जावसाया मोसौ खानो थांनाय समाव सानिदुल इस्लामआ जिनाहारि खालामनायनि हेंथायै गसाइगाव पुलिस थानायाव 289/19/US 376/IPCR/W सेक्सन 4 पस्क' गसर होनाय जादोंमोन। बेनि उनाव क'क्राझार आदालताव 48/2019 नम्बरनि गुबुन मोनसे गसर थिसननाय जादोंमोन। बेबायदिनो दिनै क'क्राझार जिल्ला स्पेसियेल कर्टआ दायनिगिरि सानिदुल इस्लामखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। ट्राइबेल सार्टिफिकेटखौ नोंथांमोना अनलाइननि गेजेरजों 30निफ्राय 45 साननि गेजेराव न'आव थानानैनो मोननो हासिगोन होनना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोङाव रोखा बुंथियो। मख'नो गोनांदि आगुआव कास्ट सार्टिफिकेटखौ मोननो थाखाय गोबां सम आरो रांनि गोनांथि जायोमोन। दा गोरलैयैनो मोननो हानाय जाबाय होनना CM हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोङाव बुंथियो।
रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।